न' होदोंमोन आरो जोंनो बेनिफ्राय न' होनायालाय मा जानो होबायबो गावसोरनो होनानै न'खौनो माबा खावसे मोजां खालामबाय खावसेखि एकदम हारावराव दा जों जानो गैया जोङो ना फैसा थख'नानै न'खौ बानायगोन ना जों ओरैनो थाथावो जोंहा दा न'आनो बायला जिला होमबा जों बबेयाव थागोन गथ' गथायखौ जों लानानै बबेयाव थागोन एसे जकारनि फैसाखौबो बिसोरो खननै किस्ति दिहुनबाय खननै किस्तिखौबो जों थाइसेबो मोनजायाखै आरो बियो लास्ट किस्तिखौ फैसाखौथ' जों माखौनो नुफेराखै होमबा मानो जानो गैयिनि थाखाय न'खौ होनानै मानो बिदि खालामनांगौ जोंहाबो एसे खन्थि दङ जों जानो गैया होननानै बिसोरो नागिरनानै गावसोरनो न' दुवार नायनानै होबाय दिनै मानो बेफोरबायदि होनानै होख्लेख्लें कम्बल मिस्ट्रि रानो ओइ सोरबा मोजां मोजां हिन्जावफोरनो हरो गुफुर गोजा गुफुर नायनानैसो लोगोआव लाफानानै ओइ माबा फैसा रानना हरनाय मुस्रि हराव रानखोमानाय कम्बल गिजि रानखोमानाय जोंनोथ' जों सा खेबसेबो मोनफेरा मानो बिदि खालामनांगौ जों इमान 17 बोसोरालागै जों इखौ हेफाजाब होनानै जों भट होनानै इमान बोसोर जों देरहा होबाय मानो बिदि खालामनांगौ आंनिया सासे आंनि हौवाया बेमारि सासे दिनै बेमारिनि नामाव 1 लाख गाहाम फैसा हाबदोंनो बेखौबो जोंनो खोन्थाया गावसोरनावसो बै मोजां मोजां हिन्जावफोरनोसो जगाजग खालामनानै बिदिनो थिखननानै होयो आरो जेनेबा जोंखौ मानो बिदि खालामनांगौ दिनै बेनिखायनो जोङो दिनै BPF खौ नाखस खालामनानै जोङो UPPL खौ जों सापर्ट होदो आरो भट होनो थाखाय मानो होनबा जोंहा गथ' गथायनि थाखाय मोजां जानांगौ जों न' दुवारखौ मोजां खालामनो नांगौ जोंहा लामा नांगौ मेडिकेल मोजां नांगौ जोंहा गथ' गथाया स्कुलाव थांनो थाखाय जों मोजां मोनसे स्कुल नांगौ आरो जों बेफोरबायदि सासे मास्टरा जौ सिगारेट बिरिफोरजों गोजोमना थानायखौ जों लुगैया जोंनो गथ' गथायनि थाखाय जोंनो मोजां नांगौ मोजां थासारि नांगौ जोंनो खिनाय हासुनाय जोंनो गथ'फोरनि थाखाय स्कुलाव पायखाना नांगौ बा हासुग्रा लेट्रिन नांगौ बेफोरबायदिखौ मोजां साब गाहामखौनो खालामा दिनै स्कुलाव फरायनो थांबाबो गथ'फोरखौ सिगिसंख्ल खालामो अन्थाइजों खुबैयो सोर माबायदि फोरोंगोन दा जों दिनै बिसोरो BPF होननानै बेसेबां मा खालामबावगो दिनै गथ'फोरखौबो दाबि धुमखि होयो जों हिन्जावफोरखौबो नायनो सुखुवा हौवाफोरखौबो बायदिसिनानै बुङो होमबा मानो जोङो इसोरखौ गोदोर गोलाव खालामाखै नामा जों इमान बोसोर जों बुरिलायबाय गथ' गथाय देरलायलायलांबाय मानो बिदि खालामनांगौ इसोरो एसे लाजिनांगौमोन दिनै हिन्जावफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव सोरबा गावसोरनि पार्टिनि हिन्जावफोरखौसो अननानै सोरनोबा 30,000 सोरनोबा 40,000 हरो जोंखौ खबरखौनो होआ मा सेल्फ हेल्प ग्रुप जों मिथियानो जोङो नै दा UPPL आव हाबनायखायसो जोङो जोंनि दा सेल्फ हेल्प ग्रुपखौ मिथिनाय जादों आरो जों दाख्लैसो दादों बारा गोबाव जायाखै मास मोनथामल' जाबाय जों आगोलावबो गावसोरनो खालामदोंमोन नाथाय गावसोरनि हिन्जावफोरखौल' लानानै बिसोरो बिराद सापर्ट होयो आरो फैसा दामब्राय होयो आरो जोंफोर बायदिखौ माने मानसि बायदिखौनो साना बा गोरिबखौ गोरिब मोजांखौनो सानखाया गोरिबनिफ्राय फैसा थाखा सोख'नानै जाग्राखा दा इमान न'आ 1.5 लाख गाहामनो 1.5 लाख गाहामनि न'खौबो मानो बिदि खालामनानै दोननांगौ बे GRS आ एसे लाजिनांगौमोन आरो मा होनो जब कार नै दा बेखौबो जोंफोर दा बानायनो फैबा फैसा नांगौ 200 बै 300 नांगौ ओइ बहाबा 500 जों जानो गैया मानो बानायगोन जोंथ' हायाना आरो नै माबा आधार कार्ड बानायनांगौनो आधार कार्डआवबो फैसा लायो होमबा जों बबेखि मा खालामगोन जोंहा माइरं बायजानोनो थाइसे फैसा गैया जों माबायदि सोलिगोन मानो बेफोरबायदि बिर'धि खालामनांगौ मा जों गोरिबनिफ्राय सेख'नानै जाबाबो हायाखै नामा इसोरो लाजिनांगौमोन जोङो इमान 17 बोसोर गाहाम जों भट होनानै इसोरनि उदैखौ गोदोर खालामबाय नाथाय जोंनि उदैखौ नायफिनाखै जोंनि गथ' गथायखौ नायफिनाखै जोंनि न'खरखौ नायफिनाखै जोंहा दिनै आंनि बिखुनजोआ बुरि पेन्सन मोनो बुरि पेन्सनखौबो मा खालामो बिसोरो मासाव 250 गाहाम हाबो होननानै बुंनाया 6 मासजों 7 मासजों 2000ल' फैसा होयो बहाबा 1500ल' होयो मबेबा मासावथ' 1000ल' होयो होमबा नायदो बे बुरि मानसिखासो बिधुबाया इमान खस्थ' बागान भारा धमधमा खारनानै हाजारसे फैसाखौ लायनानै मा मुलाम्फा बेनिफ्राय जों ना मै गुरनानै जानायनिस्रा
मानो बिदि खालामनांगौ बेफोरबायदि फैसाखौ गावसोरनो सोनानै लादों गावसोरनो जाजोबदों बेफोर फैसाया जों गोरिबनिफ्रायसो सोबख'नानै जानाय लाजिनांगौमोन एसे भाबिनांगौमोन इसिबां उदैया गिदिर गिदिर जानानैबो हिनजावफोरखौ इमान लेट लेट साख्रि बाख्रि बायना होनानैबो दिनैसिम बिसोरो जानानैबो एकदमबारे हायाखै आरो गोजोननायानो फैयाखै आरोबाव सोबख'नायनो दंबावो मानो बिदि खालामनांगौ लाजिनांगौमोन लाजिनांगौमोन एसे लाजिनाय थानांगौमोन आरो दिनै लामा जागोन होननानै बुङो ओइ लामानि एसे खाब्रैसो हौवाफोर लागोन लामाखौ नामा सनफ्लागोन 4-6 हाजार गाहाम लानोसै जों जानो गैयाथ' जेबो मिथिया जोंखौथ' खबरखौनो होफेरा नायदो जोंनि लांगोनायावनो आंनि गामिया पलासि आमिनगाव जोंनि लांगोनायावनो दंग' दङ एकदमबारे अरा 6 मास दैलांसेखौ आं दैसायाव थानांगौ आरो न'आबो होदों दै सायावनो खिन्थु कमप्लिटबो जायाखै बेनिफ्राय आरो दै सायावनो थानांगौ होमबा बिसोरो नुनानैबो नुवा मासेसो थायो जोङो दै थेनो थांबाबो बुहुद बायदिसिना बुंजायो मानि थाखाय दिनै लामाया गोजौ नङा लामानिसाय गोजौ दंग'आ मानो लोमजाखागोन जोंखौ नायफिनाखै ओंखायनो जोङो इसोरखौ नाखस खालामबाय हाग्रामाया लेथ्रा हाग्रामायाव असभ्य सासे बिराद चरित्र इयो मोजां नङा बेनिखायनो जों बिपिएफखौ नाङा होननानै जोंनि बिपिएलआव जों भट होनो थाखाय जोंहा मोनसे थिरांथा लाना फैदों जोंनो नांगौ गथ' गथायनि सोलोंथाइ जोंनो नांगौ न'खर जोंबो गोजौ जानानै जानो हानाय जोंनि दिना जों गैला गथ' गथायनि थाखाय जोङो दिनै मोजां खालामनो जों गोसो जायो दिनै बेफोरबायदिखौबो बिसोरो सुबिदाखौनो होबावा मानि थाखाय बेफोरबायदि जानाङा ना इसेबां थाखा फैसा जाफ्ल'नानैबो बिसोरो दिनैसिमहालागै जोंफोरखौ दिनैसिमहालागै सापर्टबो होआ सरकारनि थाखा फैसा फैबाबो जोंखौ खबरखौनो होआ मानि थाखाय होनांगौ साख्रि दङ होननानै गावसोरो हिनजावफोरखौ इमान फैसा थाखा सोना होयो पासबुक खुलियो बै पासबुकआव सोनानै होयो बेलेग हिनजावफोरनि जबकारनि फैसाफोरखौबो बै साख्रि गोनां हिनजावफोरनोसो सोना होयो नै दा जबकारनि फैसायाबो मास्टरनावसो हाबजोबना दङ मानो मास्टराल' मोननांगौ नामा जों जाम्बा जाम्बिया मोना नामा जों जानो गैयै गोरिबा मोननाङा नामा बेफोर फैसाखौ जोंनोबो नांगौ जोंबो गथ' गथाय फिसिनांगोन हाजिरा खामला जों बेसेबां मावा नङा जों मावनानै जाबोबाय होमबाबो जोङो इसोरखौ हाजिरा खामला मावनानै जाबोनानैबाबो भट होनानै जों एसेबां बोसोर जों देरगाहोबोबाय जौगाहोबोबाय नाथाय होमबाबो जोंखौ दिनैसिम नायफिननाय गैया खुनु हिम्मतआनो गैया आंनि बुंनाया एसेनोसै